गोरानि मोथोन आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथोन आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनाव फालो जानाय रं दाक्तिल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय रं लफानि सोराय मोनांथों जोंनि बुबा गोरानि मोथोन बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय जेदो फानि दालाल रो वानसुगना रोंया देनि रो जेदो फानि दालाल रो लाजिना रोंया देनि रो जेदो फानि दालाल रो वानसुगना रोंया देनि रो जेदो फानि दालाल रो लाजिना रोंया देनि रो हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि असक जातमानि जोंनि बुबा गोरानि मोथोन आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनाव फालो जानाय रं दाक्तिल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय रं लफानि सोराय मोनांथों जोंनि बुबा गोरानि मोथोन बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय जोंनि हावाजों दंनाय फायदि जों समाय दानाय जोंनि हावाजों दंनाय फायदि जों समाय दानाय बुबा गोरानि सबाव जों बसुबालाय सिना बुबा गोरानि सबाव जों बसुबालाय सिना दिनै बुबा गोरानि मोथोन yang dur khalaileka दिनै जों 48 करमसराय एसेम्बलिनि अब पद्मकुमार पारा ना पद्मकुमार पारा बिसि हिंगाखाय लंट्राय आरो बिसि गाव जागाव जों फाइनु खा बनो दिनै जोंनि लगिव नायदिनो नुगै मानो अनेक चाक्रा जो गुमा बदल रक युथ दंबो स्टाइ
मारा संगठननि बर'बो दङ ग जागा ताबुक बेलेखे खानांलायजाक ngakai sini cakra juk songrok जों से आसके लेङि थांगो फिया बरकनि लेंमानि नुगिया जों आसक हापुं हाताय तिनि जे हापुं हाताय माका माने अब जतनो सलाय कुचु कुचु हापुं न लंत्रायनि गा अ जागा नायनायखा जों स्वर्न जुग लाइखानि सिबिआइएम नि जरा 25 बछर बरक दाबि खैखा जे स्वर्न जुग किन्तु तिनि नरक मिडियानि बिसिं तैन नरक फुनुगिरि दि जे लामा लामफ्रा बबो हाइतं जों साना नांगिया ताबुं जराखै मिडियानि जरा मिडियाव न काहामबे सराय सराय नुगो जों तिनि जे लामा हिमि फेमानि बेसेर बासार कामि आसक गोबां मा जागाव आसु लुकुं गोबां मा फिया स्वर्न जुग फाइका आबन परे हिरा जुग फाइके इंनाय हिगा हिरा जुग बो फाइका अ हिरा जुग बो अबो हाइना अवस्था दा लामा लामफ्रा काहाम करे दैनि और कोनो व्यवस्था करे नग नग दैनि व्यवस्था करने सबका साथ सबका विकास खारि नाइन छका किन्तु और कोनो विकास जों ताबो नुगिया के आबन अ जागाव अब हाइके कामि कामियो थांगै नुकुं नुकुं थांगै चिनि तिप्रा दफानि तिप्रा सारकनि काहाम हामिया जदि नायनानि थांगै तिप्रा म थानाव कारै एबा अ चिनि तिप्रा सानि खानाङै दंनाय बर'नो कारै ताइ मुंसा लामा नुगुरिया आबन बागै नरन मिडियानि बिसिंथि पकमा कजार फाइदि ताबुले जरा ओंखा जों बुबाग्रा न लगिलायनानि बुबाग्रा फाइ दंग चिनि तिप्रानि बागै मा बागै जतन मा साव बुबाग्रा न काइसा जोंनो मथानाय लामा दं Tini koitan ismi ongkolai tamu camung ro jaga tamni bagi masalah kah. Ini belai khatung khajang mani kok ngakai cinoro buma bodol lok baksa engko bono engko kata goza dan kama bono kata goza engkai yang rogo baksa kuai ro boti leja kai muri sakja muri tu leja ko ba haikeno tabu leng mani bisa komik ha kata goza sawi cin ko boro beke bung sutri ko cin bor samani ya ka ba haikeno leng mani oro le kaisa cini bisingo te kaisa jaga mana sungmai jeng je hamjak laimung ki phili phega abo nukjago haya kai tinio jagao kebo muri tijak kebo ba kata goza tijak kebo samung jani jati lejak kai sigangni rogo nugo je hogui hui chalayo फिर तीनी अजागा नुगैते खाबां स्रांमन कक हाइसे जे जा जानि जा जायागो मानि दंमोन न बागै चालायो ओंखाय सिनि तिप्रा सारक अब हाइकेनो सिगाङाव बाहायनो माया गोनां दंमानि पारा रगो कामि रगो वाग्रग्रा थालायखे ओंखाय सिन नुगो जे कामि नकाना नक्सा नगारि न मुइतुनि लाई चालायो अब हाइकेनो सिनि हामजागमा मारि सिगांनि सिमि दंमानि फिया गुबुनि राजनैतिक दिग थेके हानंथों बा गुबुनि दफानि आजागनि एडप्ट नि कालचार फाइमानि बै चिनि कालचार कमार माने अ तिप्रा मथानि बखाक्तै चिनि तिप्रा दफारनि हामजागमानि तेसे हाइनो हाइकि फिलि फाइपिखा आबनो बेलाय खाबां स्रांगो अ लेंलामानि किसा जरा चालायमानि अब Like Chini TW ni tahun ni bagai muri rok tile jaksa. Sini leng lai him lai jak, sini long krai ada apa, sini camping khai dong ayo, sini leng lai jak ni, ya tipin kene ni payman ni sentang. Bahai kai matok haje o area rok no rok himi tipra so rong beti besu jora ti development hai ka beti hai condition no phelekan ro. Apa toro to tam hina ni nok rok hamya rok nukha, inke apa no bang ni je tirong dewasa rok nukli ya sen, inke hatai him lai keleng lai jak sen tabu, inke sini borok to tabuk salai borok to sini ogo dua kan no lagi na hene, inke apa hina sen pilot nukui dong ta. Ata ni jimi chung nokhor mani. Kai no ro jaga tam o jaga bathak lai tam rok lai tong tabuk kai. Tabo muri ro ki sosa lai kha. Leng jak lai ye. Leng yako. Leng yak. Ha ma ya sa leng ya. Hemaya, hendak hemaya lainnya. Hemoi ba mano tam hemoi me tong na. Oh ma. Tini biang ber lai kan ro. Tam para hinda ba. Podok kumar para long telere. Long telere ba. Sugda. Leng ya. Leng ya kotak sudah. Bahai kai nukhao am chai kon ro ber lai ye. Am chai ro ko mota moti le ka ham lo nukui tong khob le tak sak daro. Bong ni jengjalok le bahai bai tam lo. Jengjalok ba tai tam kubang ma ta. Bong nero tui kuru lama kuru am tui nyong ko tong ta bong nero ba. Tui sak na ke na himai phai ka. Kar o kar ko tong. Ka bor ba ham ya se yang kai oro ni ba. Bitra khao no lolai ba khalai choro ko ma thang ta. Oron didra khau talangan sartai kuno boy kero dari talangan to pai kuri bele. To sorok jar to didra khagai ma.